खुलुमबाय बे समाव जोङो दिनै डक्टर आब' अनजलिनि जे एपिपि दल हाद दोलो बे दोलो दैदेननायाव दिनै आङो 22 नं दरंगाजुलि समस्तियाव आं दिनै जिबायदि रायजोनि अनसायनायखौ आङो दिनै मोनदों बिभिन्न जाति जनगोष्ठीया दिनै बे एपिपि हान्जाखौ दिनै गोबां बेबायदि अनसायदों बेखौ जों गोबां रायजोनि हाजार हाजार रायजोनि जों अनसायनायखौ दिनै जोङो मोननो हादों दिनैसिमहालागै जोङो बिभिन्न जाति जनगोष्ठीया दिनै बे दोलोखौ माने सोलायनायखौ दिनै माने बिकल्प सोलायनायखौ नागिरनानै दिनै गोबां हाजार हाजार लोब लोब रायजो राजाफ्रा बे दोलोखौ दिनै नाजावनानै लादों। बेसेबांसो भट मोनगोन नोंथां? आङो दिनैनि तारिखाव दिनै 20,000सो भट आङो मोननो थांगासिनो दङ मानोना बेयाव बेंगलि माइनरिटि आदिबासि बर' भट गासैनि जातिनिफ्रायबो आं दिनै भटखौ मोनगोन बे आंहा मोनसे फोथायनाय दङ। नोंथांनो मानि सावगारियाव होनांगौ? आंनि सावगारिया जाहैबाय दाम्पारनि सावगारियाव भटखौ होनानै देरहाहोगोन बेखौ आं मिजिंथिदों। नोंथांनि फेक्टरा सोर जागोन? आंनिथ' फेक्टर आं दिनैनि तारिखाव दा बेयाव BPF थाबाय BJP थाबाय UPPL थाबाय आंजोंथ' दा फेक्टरा UPPLआनो आंजों बेबायदि मोनसे कन्टेस्टआव फैगोनखौ आं नुहुरदों बर्थमान। थेवबो नोंथांखौ फेजेननो हानाय नङा? आंखौथ' दिनैनि तारिखाव फेजेननो हानाय बेबायदि गैया मानो होननानै बुङोब्ला दिनै जिबायदि रायजो राजाफ्रा नाजावनानै लादों डक्टर आब' अनजलिनि दैदेननाय जिथु एपिपि हान्जाखौ रायजो राजाफ्रा माने बिपुल मोनसे सोलायनाय बे सोलायनायखौ रायजो राजाफ्रा नागिरदों। थारैनो एपिपि दोलोआ सरकाराव फैगोन नामा बेबाराव? जों सरकाराव फैयाब्लाबो जों मोनसे किं मेकार बेबायदि जों नुहुरदों। जों दा 25 समस्तियाव जों होदोंमोन सासेयाव उइथड्र खालामदों दा बर्थमान 24 समस्तियाव सोलिबाय थादों आरो मोनफ्रोमबो समस्तियाव जोङो दिनै मिथिनाय बायदिब्ला जोङो एपिपि हान्जाया दिनै गोबां सिटआव जों देरहानो थांगासिनो दङ। रायजो राजाया गोबां अनसायदों नोंथांमोनखौ? 100% गोबां अनसायदों नोंथांमोनाबो नुगासिनो दङ लोब लोब फैदों रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो मिटिङाव रायजो राजाफ्रा माने जोंनि नुनायाव जोंनि मिथिनायाव मोनफ्रोमबो मिटिङाव रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै जोंखौ सापर्ट खालामदों अनसायदों। एपिपि दोलोनि थांखि आरो नोजोरा मा? एपिपि दोलोनि नोजोर आरो थांखिया बेनो जों जिखिनि NDFBआ जिथु भारत सरकारजों जों दिनै सुक्ति खालामबाय मोनसे सान्ति सुक्ति होननानै बुंदों दा बे सान्ति सुक्तिनि गेजेरजों जोंनि मानाव गेदेर रन्जन दैमारि सारा दासिमबो जेलावनो दङ दिनै जि आसा आरो मिजिं थिनानै दिनै जोङो UPPL हान्जा बे हान्जा प्रमद बर' दैदेननाय जि UPPL बिथांमोननि सायाव जोंहा मोनसे गेदेर फोथायनाय दङमोन आरो दिनै बिथांमोना रन्जन दैमारिखौ 15 बोसोर आरो दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा 5 बोसोर थांबाय नाथाय दिनैसिमबो रन्जन दैमारिया जेलावनो दंगासिनो दङ आरो बेनिफ्राय दिनै बिथांमोना माने BJP हान्जाजों एलायन्स सरकार जिथु खुंदोंमोन बै समाव आरो दिनै जोङो एलायन्स सरकार खुंनायनि उनाव दिनै जोंनि BTCआव जिखिनि जोंनि हा हु रैखाथि बा जोंनि थामोनथा बेखौ लानानै जिबायदि BJP हान्जाया जोंनि सायाव जि मनग्लाबनो नागिरदों जि गाग्लोबनो नागिरदों बे हा हुखौ जों रैखाथि होनांगोन जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लक आरो जों थै जिउ होनानै मोननाय जि 6 सिडुल दा बेफोरबायदिखौ दिनै BJP सरकारा जिबायदि जोंखौ माने होखारनो नागिरनाय बा बेखौ मोनसे जोंखौ ओरैबायदि मोनसे नासयनो नागिरनाय दा बेनिफ्राय जों उदां खालामनो थाखाय बे गासै थांखि बिथांखि लानानै जों दिनै एपिपि हान्जाखौ जों दानाय जादों।